Hello guys, welcome to my YouTube channel. Nोंथां आंनि YouTube channel रायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअआ ब्लग भिडिअसो जागोन आरोना मानो होनना बुङोब्ला चेनेलाव भिडिअ होयैया गोबाव जाथारबाय बेनि थाखायनो नोंथांजों दिनै ब्लग भिडिअ बानायनानैनो चेनेलाव होसै होननानै साननायलाय आं दिनै ब्लग भिडिअ लाबोनाय जाबाय आरोना नोंथांना ब्लग भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टब्ला नायलांबाय थाबानो जाबाय आरो ओमफ्राय ओरैनोथ' ब्लग भिडिअ बानायनो बारा हुदा गैया आंहा थेवब्लाबो नोंथांजों दिनै नैबे खेनसेखौ ब्लग भिडिअ बानायनानै होनायनायसै होननानै सानदों आरोना आङो नोंथांमोना माबायदि रेसपन्स होयो नोंथांमोना नायबानो जाबाय बारा इंलिसाव सालाय गिदिंलाय लाङालै लोगोफोर गाज्रि मोननो नाङा एसे रोंनायखौ इंलिस होबाय आङो जिखुनु दिनै न'आव थानानैनो भिडिअ बानायनाय जागोन आरोना जेरावबो थाङा ओरैनो ओमफ्राय ओरैजाय जोंना बिजानिया खामानि मावगासिनो दिनै स्कुल थाङाखै थास' मा होनो मा थास'मोनलाय बे थास' फेंखा दरा दैमा होनो आरो जोंनि ओरैजाय गायलायलाङा बियो ओरैनो हाग्रा रज'खायो गाव हारसिं बेखौहाय फेंखाखौ जायो जोंनिथिं नोंसिनिथिं जागोन जाया खिथाहरबानो जाबाय आरो बेखौ नाजों जागोन आरो ना नास्राय दं ओमफ्राय ओरै ओंखाम जानदों ओंखाम बायहेरायाव सङो जाब जुब न'फ्राबो गैयाना बायहेरायाव संलाबायो जालाबायो नै हिनजावा लेथ्राथारलै हनै देलायाबो दादु रेरे न'आव थानायाव दैलायो सोरबा मानसिया खामानि मावनांगौ जाम्बानि ओमफ्राय ओरैजाय जि दानो आरोना हिनजावा नै नोंथांना नांगौबा कन्टेक्ट खालामनो हागोन नै जिया बेनो मा दख'ना होनोमोनलाय बेखौ माइदि लकेल माइदि दख'ना बिदन आरोना ओमफ्राय बिदनाथ' फुरा काट गैया खेनसेनो 4 मिनिटसो बानायगोन आरोना जेराव थाङा डाइरेक्ट दानस'लु गैया आरोना इदिटबो गैया जेनेरेल आरोना न'आवलाय माखौ होखोमानो आरोना न'आ बेनो गैया नालाय गैया गैयिखौ बहरो दं होनना लानोना गैया नै जों एसे गंसे मोनलाबायनायमोन गोदो ओमफ्राय गैया बेफोरनो आरोना न'आ देखायो माखौ लाजिनांगौनो आरोना बेनोखा बावनो थानांगौ बावनो जन्म जादों बावनो थानांगौ उनफ्राव खालपारफ्रा मोजाङै गेवबायबायो खोमा लुनो हायो खोमा नोंथांमोना एसे सापर्ट खालामबानो जाबाय इउटुबफ्राव एसे मा होनो फेमास जानानै आंबो न' गंसेसो लुना लानो हायो खोमा बेफोरबायदि न'आव थानो गयो खोमा आरोना बेनि थाखाय नोंथांमोना एसे सापर्ट खालामबानो जाबाय आरोना खिन्थु भिडिअखौथ' दानथ'नाय गैया आरोना जेबो दानथ'नाय गैया ओरै बिजानिया खामानि मावगासिनो बेखौ जों अननानै माबा होनो हाथि हाथिनो ओरैनो अननानै ओरै मबाइल नायगासिनो भिडिअआ दानस'वा दै लोगोफोर इदिटबो गैया ओमफ्राय आंनि फिसा मेंख्लख्ल' सोरांबानो गेलेयो बालायाव नायजाला नै मा बुंनाय एकदम नै आयो सोरनोबा नांगौबा लांदोलै नांला आंनो लेथ्रा बियो सोरांबानो गेलेयो गस्लाया आइ लाभ ममलायबाव बिमा बिहरना होनाय ना बिफाखौसो बांसिन मोजां मोनो ना नों सोरखौ बांसिन मोजां मोनो खिथालाय सोरखौ उनो होनलाय खिथाथ' थुवाखै माथो ने नै नाया नै बेनो नाया गोरि ना नोंस्लाथाय आयै नुवालै रायजोफोरखौ नुवा ओरै फै नुवालै नुवासैलै लोगोफोर मोजां देखायगौ ना मबाइलाबो दाम खमलै हेलौ नाया हेलौ होनजायो नायाखौनो हालौ होनो आरो अ मासे दोला जोब्बाय हमनायाव दोलानाय जाबाय ए माछली ओमफ्राय नै आंखौ नायबावदो एसे खानाय थानाय लावजोब्बाय नैबे खाथियाव सिनजागोन लोगोफोर बोसोर गोदानाव सिनजासै बै बोसोर गोदान फैगोन ना मा होनो 2026आ माबादि जायो आंनि थाखाय खाफाला नैबे 2025थ' बारा मोजां नङा मोजां मोनाखै आं 2025खौ 2026आ माबादि फैयो बेखौ नायसै आरो कामिं सना माबादि जायो ओमफ्राय हिनजावा बेखौ दाखांनानै दख'ना दाफिनबावगोन मा दख'ना जागोन ओइ र' सिथाबा एबार बेखौ दाखांना मा दख'ना जागोन नों बाथि गंनै बिदिखौनो दाबावगोन आगरनि ना आगर दं आरो ना बाथि गंनै आगर बायबा बायनो हागोन आरो ना खयखान सोंगोन नों एबार नायनि र' बेखौ दागोन बिथाङाबो जि दानायनि एकदम एक्सपार्ट नङा आरोना दासो गावनि नाजानायजों सोलोंनायजों जोंहा बिब'आ जि दायोमोन नालाय बिब'आ फोरोंदों आरोना बेजोंनो रोंबाय बेनो फार्स्ट टाइम आरोना बेनि दख'ना दानाया नैबेनो नायबावदो खेनसे बेनिखायनो बेनो फार्स्ट टाइम दा दाजोबनानै गांबेसे दंबावोमोनलाय नैबेखौ दाखांबा गांथाम थाबावोना गांथाम दंबावो आरोना खहाबा ओमफ्राय नोंथांमोना फसायोब्ला बिहरनो हागोन आरोना कमेन्ट खालामनो हागोन दङ दख'नाया फानजोबनो गांनै गांथामसो मोनगोन आरोना नांगौबा सोरनोबा नांगौ कमेन्ट खालामहरबानो जाबाय ओमफ्राय बिनि उनावहाय बिदि खालारखौनो बाथि गंनै सोंबावगोननो 15 खान ना बेसेबां सोंगोनथाय
जिखुनु मोनथिथ'आ आरोना बेखौ ओमफ्राय भिडिअखौ दोनसै लोगोफोर भिडिअआ बेखिनियानो आं भिडिअखौ डाइरेक्ट काटबो खालामखायासै आरोना डाइरेक्ट खेनसेनो ससे नङा आंना खेनसे देखायजोब्बाय आरोना भिडिअखौ मोजां मोनो लाइक शेयार साबसक्राइब थाबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ बाय बाय